हेलो फ्रेंड बराय हरबाय नोंथांमोनखौ आंनि सिगनेलाव लोगोफोर नोंथांमोना जुदि 2 GB फ्री डाटा मोननो लुबैदों अब्ला बे भिडिअ नोंनि थाखाय जोबोद गोनांथार नों बे भिडिअनि गेजेरजों 2 GB फ्री डाटा मोननो हाथारगोन बियो फेक नङा गेरेन्टिनि सायाव बुंदों आं नोंथाङा 2 GB डाटा ओरैनो गोरलैयैनो मोननो हागोन जुदि नों बे अफारखौ लायाखै अब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुना हो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथाङा 2 GB डाटा मोननो थाखाय गावनि डायल पेडआव फैनानै नोंथांमोना बेहाय डायल खालामनांगोन 52122 सार्च सेरनानै क्लिक खालामनानै नोंथांमोना डायल खालामनानै बेहाय डायल खालामना हो नै फैबाय बेहाय मा देखायदों आं माने बेखौ लाखाबाय ओंखायनो सरि इउ हेभ अलरेडि होननानै देखाबाय आं बेखौ लाखाबाय नोंथांमोना जुदि खनसेबो लायाखै अब्ला बेखौ सार्च खालाम लोगो बेखौ कल खालामना हरनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेहाय बे गोजौनि एसएमएसआ फैगोन congrats you are 4G ready you have been credited with free 2 GB 3G and 4G data होननानै फैगोन डाइरेक्ट ओमफ्राय बे डाटाया जाबाय 1 मासनि थाखाय लोगोफोर गेरेन्टिनि सायाव बुंदों बेयो फेक नङा नोंथांमोना बेहाय डायल खालामनाय लोगो लोगोनो 52122 डायल खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा डायल खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे 2 GB डाटाखौ मोननो हागोन लोगोफोर ओमफ्राय गुबुन मोनसे दं नाथाय बे रिसार्च खालामनाय लोगो लोगोनो फैखायो 959955 बेहायबो नोंथांमोना खनसे बुना हो बेहाय जुदि नोंथांनि अफारा दं अब्ला नोंथांमोना 10 GB डाटा मोनगोन लोगोफोर Dear customer, this offer is not currently this offer is currently not available for you. माने आं बेखौ आवगायनो लाखाबाय नाय गोजौआव नाय congrats you have you are ready to 4G ready बेहाय आं बेखौ गोजौआव लाखाबाय ओंखायनो आंनिया माने बेबायदि अपसना फैदों लोगोफोर नोंथांमोना बे गेरेन्टिनि सायाव बुंदों आं 52122 खौ जुदि नोंथांमोना डायल खालामो खनसेबो लायाखै अब्ला नोंथांमोना गेरेन्टिनि सायाव बुंदों आं नोंथांमोना 2 GB डाटाखौ मोनथारगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां नांदोंब्ला प्लिज लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामना हो प्लिज लोगोफोर